जायबा खनजिता राइट जायबा खनजिता ओमफ्राय दा बिनि भिडिअखौ नायनानै दा गोबां मानसिफ्रा बुंदों जे खनजितानाहाय बे बुस्थुआहाय जायबा खनजितानि बुस्थुआहाय गोबां गोसोम जाहैदों माने बिराद गोसोम आरो मा बिराद लेथ्रा जाहैदों जायफोरबा हिनजावफ्राबो मुगैफ्ला लायबावदों हो खायसे हिनजावफ्राबो मा मुगैफ्ला लायबावदों आरो ओरैबायदि हो साला बिनिफ्राय खास्रा एबा लेथ्रासिना नोंसोरनासो जागोन मिन्थिबायना नोंसोरो एसेबां मोजां खिन्थानाङा मिन्थिबायना बे बुस्थुआहाय लेथ्रा आरो गोसोमखा मिन्थिबाय बयनाबो हिनजावफोरना बे जायबा नेवलाय गुदुङाहाय गोसोमखा बे थुरिबारिनि नेवलाय गुदुङाहाय बियो गोसोम जाखायो ओमफ्राय खायसेना गुफुर जायो एक्चुअली जोंथ' चाइनिज फरेनार नङाना जोंथ' चाइनिज फरेनार नङा चाइनिज फरेनारफोरनाहाय जायो बिसोरनाहाय गुफुर एकदम जागा थै जागा जालायो माने आपेल फिथाइ बायदि ज्रां माने नुबानो जानो लुगैलायनाय बैफोरबायदि जालायो खिन्थु जोंनाथ' बेफोरबायदि जाया बर' हारसा बेफोरनाथ' जानाय नङा आरो सावतालफोरनिखौथ' बुंनोनो नांला आरो निग्र' टाइमनि ओमफ्राय नोंथांमोना दा गोबां सोंगासिनो दा भिडिअखौ अबाव मोनगोन होननानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायलांजोब आं खिन्थागासिनो बे भिडिअखौ अबेहाय मोनगोन आरो माबोरै खालामबा नोंथांमोनाहाय बे भिडिअखौहाय मोनगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ पुरा फुल नायलांजोबनांगोन आं गेजेरावबो बुंनो हागौ नङाबा आं लास्टावबो बुंनो हागौ बिनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामनानै दानाय मानोना स्किप खालामनानै नायबाथाय नोंथाङा गेजेरावहाय नुनायबो नङा जुदि आं खिन्थायोबा बेफोरबायदि खोथा ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आङो फार्स्टआवनो बुङो भिडिअखौहाय गोबां नायो मानसिफोराहाय भिडिअखौहाय गोबां नायो खिन्थु मा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होआखै चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होआखै साबस्क्राइब खालामनानै होबाथाय मा जायो जेनेबा आं नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोननि गेजेराव आंबो थांनानै थाबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो नैबे आलु भाई चेनेलखौहाय मिन्थिबायना नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबासो मा आंहाबो गोसोआ एसे मोजां मोनगोन आरो नोंथांमोननि गेजेराव आङो मा थाबाय थानो हागोन आं बिनिखायनो मा नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना गुबुनफोरखौसो जानला मानला मानसिफोरखौसो साबस्क्राइब खालामनानै हो माने आं नोंथांमोननि सिगाङाव आङो मटिभेशनाल एबा आं मा नोंथांमोनखौ आङो मटिभेट खालामनानै आं भिडिअ लाबोबाय थागोन बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गुरै आंनि गोसो गोथारनि एबा आंनि गोसो माने मा होनो बिखौहाय माने गोसो गोथारै आं नोंथांमोनखौ आं खावलायो नैबे चेनेलखौहाय प्लिज साबस्क्राइबार खालामनानै होथार साबस्क्राइब खालामालासिनो दा थांथार गोबां मानसिफ्रानो नायो खिन्थु साबस्क्राइब खालामनानै होआ एसेबां गाज्रि गोसोखौ दाला मालाबा मोजां नोजोरजोंबो नायोबा मोजां गोसोजोंबो लानानै नैबे आलुनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय दा खोथायानो जाहैबाय मा होनोबा जायबा खनजिता राइट ओमफ्राय बे थग्रनाहाय बे गावनि बिसिखौहाय बदनाम खालामनानै एबा मा बिखौहाय ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होनानै गावहा न'आव थानानैसो माने बिन्दास मोसागासिनो माने जेबो टेनसनानो गैया ओरैबायदि मा बिन्दास मोसानानै दं बिथाङाहाय मा बे गामिनि माने जायबा एसे गोरों गोराफोरा एसे न'आव थांनानै खबरफोरखौ लाहैब्रा नंगौना नङा न'आव थांनानै खबरफोरखौ लायो ओमफ्राय बे थग्रन होननायखौ एसेबाबोथ' नोंथांमोना माबा हो बिखौहाय मा शिक्षा हो हिनजावखौ भाइरेल खालामदों ससियेल मिडियाआव बायदिसिना खालामदों ओमफ्राय दहायो मा बुंदों ओमफ्राय मा होनदों दहायो माने जायबा खनजितानि मबाइलावनो अलरेडि माने दंखायोमोन जाहैदों बेफोरबायदि लं टं भिडिअफोराहाय खनजितानि भिडिअआव मबाइलावनो अलरेडि सेभ दंखायोमोन जाहैदों ओमफ्राय बिनि मबाइलनिफ्रायसो जायबा खनजितानि हौवा थग्रन बियो लाहैदों जाबावो एबा लादों जाबावो खोथाया माने मा बुंगोन बिखौहाय नों लादों लायाखै बेफोरखौ गुलि मार नोंसोरो नांलायदों मादों बेफोरखौ गुलि मार नांलायबानोथ' बेफोरबायदि नोङो एसेबां लेथ्रा भिडिअखौ बेफोरबायदि नोङो ससियेल मिडियाआव हगारनानै होनो हाना ओमफ्रायो बे भिडिअखौ ओमफ्राय खनजिताया बुंनाय बायदिबा जेब्ला जेराव खामानि मावहैदोंमोन बे समाव माने मा बिथाङाहाय जायबा खनजितानि प्राइभेट बुस्थुखौ माने नायनानै बिथाङाहाय गोजोननायखौ लायो जाहैदों माने मा खनजिताया जुदि बेनो गावनि खनजितानि प्राइभेट गावनि बुस्थुखौहाय भिडिअ खालामनानै होआबाथाय दम हरो जाहैदों माने जानाय लोंनाय सुख गैया बैफोरबायदि खालामो जाहैदों जायबा थग्रन खनजितानि हौवाया गावनि हिनजावखौनो बेफोरबायदि टर्चार खालामोब्ला साननानै नायलाय आदै आरो मादैमोन साननानै नायलाय माबायदि हौवा जागोन बेयो आरे साला नोंखौथ' आं मा बुंनो स' माने बे आं बेखौनो बुंबावगोन जायबा बे थग्रन नोंनाव जुदि बे साला बे बोराय बैसोआव एसेबां गरम ना नोंना बे बोराय बैसोआव नोङो थैनोसै समावबो एसेबां गरम माथो सेंग्राफोरा नों पात्ता मोनबावले नोंजोंलाय मानि इन्जिन नोंना टाटानि इन्जिन ना मानि इन्जिन ना मा ना निसाननि इन्जिन ना माबा मानि इन्जिनलै नोंना एसेबां गरम
हा बुस्थुहाय एसेबां गरम जानो हायो नामा साला साला बे सेंग्राफोरनाबो एबा जोंफोरनाबो एसेबां गरम नंबावासो बेफोर बुस्थुहाय बे हाबा जानाय खायसे हाबा जानाय बे गथ' गथाय गोनांफोराहाय मा उत्पात बिसोरनि उत्पातखौसो नाय बाप रे बाप साला गथ' गथाय दङ न'आवहाय गोजोन संसार जानांगौ नोंसोर मा सेंग्रा सिख्ला बायदि मा जेनेबा ब्रेकआप खालामलायदों नामा नोंसोरो ब्रेकआप खालामलायदों ओमफ्राय दा कनजितायाहाय बे हौवाजोंहाय गैया मानोना कनजितायाहाय क'क्राझाराव रुम भारा लानानै दा थाहैबाय बे हौवाजोंहाय गैया ओमफ्राय बे हौवायाहाय माने गोदाव सोराव फिसाला सासेखौ कनजिताया लांबाय उन्दैसिनखौ ना गिदिरसिनखौ लांदों दै ओमफ्राय फिसाला सासेखौ आरो बे हौवाजोंहाय एबा जायबा थग्रोन बेजोंहाय दोनलांनाय जादों ओमफ्राय खोथायाहाय मेन खोथाया जाहैबाय नोंथांमोन आं बुंगासिनो 1 मिनिट ओमफ्राय बे हिनजावखौहाय नायगोरफिनदों ओमफ्राय आं कनजिताखौ आं बुङो बेफोरबायदि हौवा नोंसोर सानैबो सेमसो नामाब्रा सेमसो नामा नोंसोर सानैयाबो हा आंथ' एसे बेफोरबायदिनो मोनदों आङो नोंबोथ' खम डेन्जार मानसि नोंबोथ' मा डेन्जारफोरखौथ' मा बुंबावनो आरोना बेफोरखौ गुलि मार खिन्थु थग्रा नोंनि माननायखौ हले आङो मानिदों दै खाटारनाक माननाय नोङो खाटारनाक माननाय स्किमाव ना अबेबा खामानि मावहैदोंमोन दा इयो साननैसो नोंथांमोनाबो नुदों जानांगौ 4 मास ना 5 मासनि सिगां बे समावहाय बियो मा हिनजावखौ न'आव माने गालांनानै मा खामानि मावहैदोंमोन खिन्थु मा बिहाय खामानि मावनो समावहाय बेनो हराव नांगौ जालाबाय थायो गावनि हिनजावखौहाय नांगौ जालाबाय थायो बिनिफ्राय मा खालामो बिहाय भिडिअ कल खालामनानै जायबा कनजिता गावनि हिनजावनि प्राइभेट बुस्थुखौहाय नायनो बिहरो आरो बियो खिन्थाहरो नङाबा जुदि खिन्थाया होनबाथाय बियो दम हरो जुदि नोङो आं भिडिअ कल खालामनाय समाव जुदि नोङो खिन्थाया जुदि खिन्थायाबाबो जुदि नों लाजिबा नोङो बेलेग भिडिअआव एबा मा बे भिडिअखौ दाननानै भिडिअ कलखौ दाननानै नोङो पार्सनेलि भिडिअ खालामनानै आंनो WhatsAppआवहाय सेन्ड खालामहर ओमफ्राय आं नोंनि बे प्राइभेट बुस्थुखौहाय नायनानै आङो मा गोजोननायखौ लागोन होननानै मा कनजिताखौहाय दम हरो जाहैदों माने बियो भिडिअखौ सेन्ड खालामहराबाथाय मा बियो माने बे हिनजावखौहाय जानाय लोंनाय माने शान्ति होआ जानायदों माने टर्चार खालामो जाहैदों दा ओरैबायदि दुखु गोनां खोथा आरोना आरो मारैमोन गावनि हिनजावखौनो बियो ससियेल मिडियाआव फाननानै होबाय एक्चुअलि बेफोरबायदि दावराव दावसि जाबाबो दे नों बेफोरबायदि खालामनाङामोन माने बेफोरबायदि खालामनायाव गोबां माने लाजिथाव जादों आरोना नोंसोरखौहाय समाजाहाय मा होननानै सनमान होगोन आं दा बेखौसो गोबां साननानै दङ आरो ओमफ्राय नोंथांमोन भिडिअखौ अबाव मोनगोन होनबाथाय आं खिन्थागासिनो भिडिअखौ अबेहाय मोनगोन नोंथांमोना भिडिअखौहाय दसे नायबाव 2 मिनिटसो नायबाव आं बे थग्रोनखौ आङो बुंगोन सिख्लाफोरखौ आं बुंनि जुदि नोंसोरबो बेफोरबायदि हौवा मोनोबा जायबा इसिबां लेभेल होबाय थायो जा सिख्ला समाव जेसेबां लेभेल होलाबाय थायो नोंसोरो जुदि उनावहाय हाबा जाखांनायनि उनावहाय थग्रोन बायदि हौवा मोनोबा मा जागोनलै नोंसोरो खतमखा माथो गावनि हिनजावनि बुस्थुखौनो भाइरेल खालामनानै होदों बियो आरो दमबावसोबा भिडिअ बानायनायावहाय सोरखौबा दमसो हरबावदों बियो नों बारा गोबाव गैला मानसिया नों एसे होजामारसिगोन नों जेरावनो लोगो मोनो मानसिफोरजों होजासिगोन नोङो बिराद दुश्मन जाबाय नोंजोंहाय खमसे खम 100आवहाय नोङो जाला माला दा गिदिंलाबाय थग्रोन आदैखौ आं बुङो नोङो हारसिं जाला माला दा गिदिंलाबाय नङाबा नोङो मोजां मोनगोन नोङो आरो नोंजों सोर लोगो जागोन हारसिं गिदिङाबा नोंजों सोर लोगो जागोन बेफोरबायदि खोथा नों जाला माला गिदिंलाबाय नङा नोंजोंहाय गोबां दुश्मन जाबाय नोंखौ जेराव मोनो बेयावनो मानसिफोराहाय बुनो नागिरदों मिथिबायना एक्चुअलि नोंना गोरोन्थिया जाबाय नों गावनि हिनजावखौनो नों भाइरेल खालामनानै होबाय नों सानदों होनबा आं बिराद ओमफ्राय मानसियाबो जेबो टेनसनबो जायाखै दहाय मोनसे भिडिअ होदों दे बियो मोसानानैसो होबावदों आंहा जेबो टेनसन गैया होननानै मा मेथाइ दामनानै मोसानानै ससियेल मिडियाआव हगारबावदों स' आदै मादैमोनखौ आङो लास्टआव आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना नैबे चेनेलखौहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव आं बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदिनो नोंथांमोना नैबे चेनेलखौहाय आलुबाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामालासिनो दाथां ओमफ्राय भिडिअखौ अबाव मोनगोन होनबाथाय दा फेसबुक नोंथांमोना खुलिबानो मोनगोन माने फेसबुकावनो गोबां गोसारला बायगासिनो जायबा कनजितानि भिडिअहाय नोंथांमोना खालि फेसबुकखौल' अपेन खालामनांगौ बेयावनो मा एभेलेबल कनजितानिल' भिडिअ मोनगोन आरो नोंथांमोनाहाय भिडिअखौ इयावनो मोनगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नैबे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनथिखौ नैबे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना मा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ